ওলামা কাউন্সিল অফ BDC বিশেষকৈ শ্ৰীৰামপুৰ সমষ্টিৰ ক্ষেত্ৰত এটা কথা ক'ব বিচাৰি আছো। এই সমষ্টিত মুখলিছুৰ ৰহমান অধিবক্তা মুখলিছুৰ ৰহমান ডাঙৰীয়া তেখেত আপ্ৰাণ চেষ্টা কৰিছিল জিকাৰ কাৰণে, কিন্তু কিবা কাৰণবশতঃ তেখেতে হাৰিছে। আমি শ্ৰীৰামপুৰবাসী ৰাইজৰ লগত মত বিনিময় কৰিছোঁ আৰু ইয়াৰ অন্তত গম পালোঁ যে সকলো ৰাইজে এটা আশা কৰি আছে, তাৰ লগতে আমিও ওলামা কাউন্সিল অফ BDC আশা কৰি আছোঁ যাতে যেহেতু চৰকাৰ গঠন হোৱাৰ পিছত তেওঁলোকে নমিনেটেড যি 6জন MCLA দিব তাৰ ভিতৰত যাতে প্ৰথম নম্বৰতে মুখলিছুৰ ৰহমান ডাঙৰীয়াৰ নামটো থাকে, সেইটো আবেদন আমি BPF চৰকাৰৰ মুৰব্বী তথা প্ৰেচিডেণ্ট বা হ'বলগীয়া চিফ CEM যিজন হ'ব হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া তেখেতক আহ্বান কৰিলে তেখেতে যাতে এই নমিনেটেড MCLA ভিতৰত তেখেতৰ নামটো যাতে প্ৰথমতে ৰাখে। ইয়াৰ পিছত আমাৰ যি 4খন সমষ্টিৰ পৰা আমাৰ সংখ্যালঘু প্ৰাৰ্থী জিকিছে, গুমা সমষ্টিৰ পৰা ইমতাজ আলী ডাঙৰীয়া, আমাৰ ফগৰিগাঁও সমষ্টিৰ পৰা ইজামুল হক ডাঙৰীয়া, চুৰিবাৰী সমষ্টিৰ পৰা খলিলুৰ ৰহমান ডাঙৰীয়া আৰু মথনগুৰি সমষ্টিৰ পৰা বেগম আক্তাৰ আহমেদ ডাঙৰীয়ানী। এই 4জন কেণ্ডিডেটৰ ভিতৰত 4জন MCLA ৰ ভিতৰত যিকোনো 3জনক যাতে EM দিয়ে, গুৰুত্বপূৰ্ণ বিভাগ যে আছে এই গুৰুত্বপূৰ্ণ বিভাগৰ পৰা 3জন ব্যক্তিক 3জন পাৰিষদক যাতে কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে ঘোষণা কৰে বা দায়িত্ব দিয়ে, সেইটো আমি BPF চৰকাৰক আহ্বান জনালোঁ। जय बर' हारिनि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो जोंनि बे BTR हालामनि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय लाबाय। आं बे आयदानि सायावहाय दिनै गोबां माखासे इस्युफोरनि सायावहाय आं बुंगोन आरो माखासे रिप्लाइ आंनि गेजेराव कमेन्ट गोबांथार फैदों। नोंथांनि एग्जिट पलनि बाथ्रा होनाया मानो जादिया, ओमफ्राय BTCआव थांनाय BTC इलेक्सनावहाय BJP निफ्राय हेमेन्त बिश्व शर्माया बेसेबां फैसा हरा BPFनो नों बेखौ दानो रिप्लाइ होनांगौ होननाय गोबां बाथ्रा बुंहरदों। माने बहुद कमेन्ट फैदों आरोखि। ओमफ्राय लोगोसेयैनो दिनै खोनानो मोन्दों एबारनि BTC सरकाराव हाग्रामा महिलारी सारा माने एबार शिफ्ट जानाय नङा, बेखौ शिफ्ट होहोआ, गोबां बाथ्रा फैदों। आरो जेनेखि मौलाना जेनेखि BTC काउन्सिलनिफ्राय बिथांमोनहा मोनसे कमिटि जादोंमोन मुस्लिम माइनरिटिखौ लानानै, स' बिथांमोनहा दा डिमान्ड खालामदों 3 गासै बिथांमोननो EM होनांगौनि बाथ्रा, आरो जाय श्रीरामपुर समस्टिनिफ्राय जेननानै थांदों बिथांमोननो बेनोबो माने नमिनेटेड MCLA खौ होनांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामबाय। दा जोङो दिनै रोखा जानो मोनबाय, जों गासिबो क्लियार जाजोबखायो, गासिबो मिथिखायो। आं सिगाङाव इन्ट्र'खौ होखाबाय, बिथांमोननि माखासे प्रेस मिट होनाय आं भिडिअखौ दहाय होनानै होखाबाय, नोंथांमोना निसय बुजिनो नुखाजोब्बाय। दा फै अब्ला जोङो बाथ्राया बोरै जामारदों, इसेबां सिरियास आरो इसेबां दिनै BTCआवहाय गासै 40टा समस्टिनि गेजेराव दिनै जे 28टाखौ दिनै देरहानो हाबाय। सोर देरहानो हाखो? माबाफ्रा देरहानो हाबाय, BPFफ्रा। आरो जेराव जेराव माइनरिटिनि भटफ्रा निश्चय खम, बैफोर समस्तियाव निश्चय दिनै UPPनि बिजाथिफ्रा देरहाबोबाय आरो BJPफ्रा देरहाबोबाय। जेराव जेराव माइनरिटिनि भटफ्रा बांसिन बैफोर ओनसोलफ्राव जे जों मिथिनो हाबाय जे माने BPFआ देरहाबोजोब्बाय। नंगौ, माबायावबो श्रीरामपुरावबो माइनरिटिनि भटफ्रा एसे बुरजामोन, थेवब्लाबो माखासे कास्टनि मानसिफ्रा बांसिनखाय बाय रेडि जानानै देरहानो हानाय जाबाय आरोखि कुइसन हास्ताया। आरो लोगोसे जों दा मिथिनो मोनबाय अपोजिसन पार्टिनिफ्राय खाम्फा बरगयारी सारखौनो दिनै अपोजिसन लिडार हिसाबै थिसननाय जाबाय UPPनिफ्राय। बे बाथ्राखौ जों दिनै रोखा मोनबाय। थ' आं नोंथांमोननि गेजेराव रायलायनो आवगायबाय। दिनै गोबां मानसिफ्रा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदों, आंनाव दा बुहुद कमेन्ट जे रिजाल्टनि सिगां आं होनाय माखासे एग्जिट पलखौ लानानै बाथ्रा। क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौ आङो मोनसे एग्जिट पलआ आं लादों, खिन्थु बे आंनि ग्राउन्ड रिपर्टमोन। बे जाहैबाय मा, आङो जाय बै ओनसोलाव थानाय सुबुंफोरजों आंजों जाय एसे क्ल'ज फ्रेन्ड्स दङ, लोगोफोर दङ, जायजों आं गुलि गुलि फन रायलायबाय थायो, बिथांमोनजों आङो कालेक्ट खालामनानै सोंहरदोंमोन जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव माबायदि जागोन आरो नोंथांमोननि समस्याव बोरै जागोन। बिथांमोननि होनाय लेखायैनो आङो माने बुस्थुखौ होलांदों, रिजाल्टखौ मिथिबायना। ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा, UPखौ 22टा देरहानाय मोनसे आङो एग्जिट पल होनाय जादोंमोन, नङा होमबा? दा बेखौ लानानै आंनाव बांसिन फैदों, बोरो नोंनि एग्जिट पलनि रिजाल्टआ बाहाय बोरो। आरो गोबां मानसिफ्रा बुंदों नोंनि बुंनाय बाथ्राफ्रा सोलायलांगासिनो दङ, नों दा BPFजों हाग्रामा महिलारी जानाय बाथ्रा बुंगासिनो दं होनना बुंदों। आरे नों बुंबानो आं जानांगौ बे नङाना। नों आंखौ दैदेनाखैना, आंखौ आंसो दैदेनगासिनो दङ, मिथिबायना। आं सासे भिडिअ क्रिएटर हिसाबै आङो गासैबो हानजानि थाखाय आं भिडिअखौ बानायखानांगोन। नोंनि सेन्टिमेन्टआसो मा थिनदों, नोंनि मोन्दांथियासो मा थिनदों, बे नोंनि बाथ्रा।
नों गुबुनखौ बुंनो हाया मिथिबायना बाथ्राया जाहैबाय मा देख दिनै गोबां मानसिफ्रा बुंगासिनो दङ जे हाग्रामा महिलारि सारखौ सिट होआ जाहैदों एबा सोर बुंनो हायो सोर बुंनो हागोन फैबाय नायबाय थाबानो जाबाय सोर होआ होनदों आरो बुंदों सरकार दानाय समाव बिपिएफनि एबारनि बे सरकाराव बिराद किलिमिलि जागोन दावराव दावसि जागोन दावराव दावसिया मानो जाया दिनै इउपिपिएलआ देरहायोब्लाबो इउपिपिएलनि गेजेराव दावराव दावसि जागौमोन जाययाव मेजरिटि देरहायो बयबो इएम लुगैनाया थाखायोखा ओमफ्राय इएम लुगैनानै बयबो समस्थिना इएम बिगोन माबा खालामगोन बिदि थाखायोखा उनाव थेवब्लाबो बियो मेनेज जालांखायो अट'मेटिकलि बियो एडजास्ट जालांखायो जुदि बुंनो हाया सोरबा इएम लुगैनानै बोराबाखै सोरबा माबा होननानै बोराबाखै होननानै मोनफ्रोमबो पार्टियाव मोनफ्रोमबो हानजायावनो जाया नङा जायो बेखौथ' बाद होदो जों इएम मोननायनि थाखाय जों दावराव जादों होनना बुंदों बिनि सिगां टिकेट मोनैनि सिगां दावराव जालाया बबे दावराव जाया मोनफ्रोमबो पार्टिया दावराव जादोंना उमुखखौ होनांगौ ओरै फोरलाखौ होनांगौ होननानै बा नोंथांमोना बबे मोनदांथिजों बुंनो हायो दा गतिके बिटिसिनि सिटआ हाग्रामायानो जाखागोन स्पस्ट खोथा बे सोरबा होनबाबो जानाय नङा आरो डिपुटि चिफ होननानै अलरेडि फोसावखाबाय रिहन दैमारि सारा जागोन होननानै बेबो क्लियार बाथ्रा बेखौ नंखाय बुंगोन नामा दा बाथ्राया जाहैबाय प्रब्लेमा नैबावसो फैदों जे मुस्लिम बिथांमोननि माइनरिटिनिफ्राय थारमाने बिथांमोना अपेनलि खामानि मावबाय नालाय आरो खोथा होनायखाय हयथ' हाग्रामा सारा इलेक्सननि सिगां खोथा होदों खोमा जे नोंसोरनो साथाम बा साब्रै इएम होगोन होननानै खोथा होदों खोमा बिनिखायनो बिथांमोना दिनै डिमान्ड खालामदों जे जोंनो इएम होनांगौ साथाम दा आंनि खावलायनो नागिरनाया बिसोर आं हाग्रामा मोनो सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो लुगैदों जों मानो साथाम होनो बिथांमोना हायोबा जों सासे होनो हायो बा सानै होनो हायो जुदि जों बिसोरनो साथाम आरो साब्रै जों इएम होनांगौब्ला जोंना फिउचाराव बिपद दंसै बिटिसि आवहाय बे मोनसे प्रब्लेम जायो आरोखि ओमफ्राय बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्टआ बिसोर जादों आं हाग्रामा मोनो सारखौसो बे बिदिनो खावलायहरनो नागिरदों जे बिथांमोननो साब्रै गाहाम माबा साथाम गाहाम इएम होनो नाङा प्लिज हाथारोबा मेक्सिमाम माने सानै मिनिमाम सासे बेखौ होनो हागोन आरो होयोब्ला जागोन नङाबा बुहुद प्रब्लेम फैगोन बिराद दुखु मोनगोन वर्कारफ्राबो दुखु मोनगोन मानोना गोबां बाथ्रा दङ सिङाव सारमोनाथ' अलरेडि माने माबाखा नालाय ट्रेनारखा नालाय नोंथांमोना गासिबो क्लियारै मिथिसिनो गतिके बे आयदानि सायाव आं क्लियार बुंबाय मानोना आं साब्रै सोंजानायखौ आं लुबैया आं एटलिस्ट मेक्सिमाम सानै बेखौ आं लुबैयो आरोखि बिदि बाथ्राखौ आं लुबैया दिनै बिथांमोना गोबां बाथ्रा बुंखाबाय प्रेस मिटआवहाय बेखौ आं बुंनो थांला जायनि कलाव जे प्रतिश्रुति होदों बेखौ लानानै बिसोर दिनै अपेनलि खामानि मावदों आरो खामानि मावनानै दिनै बिपिएफखौ मेजरिटियाव देरहाहोनो हाबाय बे स्पस्ट ओमफ्राय मोनसे बे मा बिजेपिआ गोबां मानसिफ्रा दा रिउमार सोलिगासिनो दं रिउमार रिजाल्ट ओंखारनायनि उनावहाय दिनै मोनसे रिउमार सोलिगासिनो दं जे बिजेपिआलायनो बिपिएफनो मोनसे समस्थियाव 3 crore फैसा हरदों होननाय बाथ्रा माने देरहालांनो खाथिराव नंगौ नामा आरो बे बाथ्राया जुदि नंथारगौबा बिथां माइनरिटिफ्रा होगोनसै भट बिपिएफनो आंनाव मोनसे कुइसन सिखारदों सोंलु सिखारदों बेखौ मिन्थियोबा नोंथांमोना होनो हागोन आरो गोसोयै बे आरो नोंथांमोना आंनाव जेखे कमेन्ट हरा मानो आं दुखु मोना दै आंनि गोसोआ एसेबां दुरबल नङा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानैसो आं कमेन्ट हरदों नङा होमबा बेनि थाखायनो आं नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर जासिहरखायो नायाबाथ' बोरै कमेन्ट हरनो हायामोन स' नोंथांमोना नायदों आंखौ सापर्ट खालामदों ओंखायनो नोंथांमोना नायनानै कमेन्टखौ हरदों आंनि बुंनायखौ खोनासंदों नोंथांमोनाबो सारिजारि खालामदों आरो बेखायसो होदों बेखायनो आं दा दिनै खावलायबाय हाग्रामा मोनो सारखौ जे बिथांमोननो साब्रै गाहाम इएम होनो मोना माइनरिटिफोरनो एटलिस्ट मेक्सिमाम सानै मिनिमाम सासे बेखौ आं खावलायबाय आरो जेनोखि क्र'र फैसा फैनाय बेखुनु मोनसे रावहाबो प्रुफ गैया आरो जेबो सोरबा प्रुफ होनो हायोबा प्रुफ हरबानो जाबाय जुदि बिजेपिआ हेमेन्त बिश्व शर्मा सारा बिपिएफनो फैसा हरदों होननाय बाथ्रा जुदि जेनुइनब्ला नोंथांमोना प्रुफ हो बे खिन्थु आं मोनथिया आं प्रुफ होनो हाया बे आरोखि लोगोसेयैनो बिथांमोना दावराव जानाय इएम बिबार मोनैयाव दावराव जानाय जायो बे उननि बाथ्रा आरो बेयो माबाखागोन ओंखायनो आं दाखालिबो बानायदों बे बिपिएफआ 50 बोसोर सासन खालामसिगोन होननाय बाथ्राया मानो बुंदों होननानै बुङोब्ला अकल जोङो बर' भटखौल' लानानै जों राजखान्थि गेलेनो हाया जाय हानजाया गुबुन जाथि जनगोष्ठी आरो स्पेसियेलि बांसिनै जायफोरनाखि माइनरिटि मानसिफोरखौ बांसिन बोनो हागोन बिथांमोननो प्रतिश्रुति होनो हागोन बै हानजायानो बांसिन देरहागोन मानोना जोंनि मोनफ्रोमबो समस्थियावनो बिथांमोननि भटारफ्रा बांसिन दङ जाय बिथांमोनखौ बांसिन बोनो हागोन
बिनि मेजरिटि बर' देरहागोन बेबायदि थासारियाव दं जोंनि समस्थिफ्रा अब्ला नोंथांमोना बुजिबानो जाबाय जों बर'फ्राल' जों गावजों गाव नारायनानै जों माहा देरहानो जों जुदि बिसोरनि बर'खौ बोनो हायाबा खिन्थु नोंगौ बिसोरो मोनफ्रोमबो हानजानिफ्राय फैसा मोनदोंसो फैसा लादों सोर बिपिएफआनो जा इउपिपिआनो जा बिजेपिआनो जा अन्य गुबुन राजखान्थि हान्जानिफ्रायबो बिसोरो फैसा लाया सोर बबे पार्टिया मा कनस्पिरेन्सिजों इलेक्सन गेलेदों बेखौ जों मिथिया जों बुंनोबो थाङा खिन्थु जों इउपिपिएलखौबो जोंहा दसिनो हाया बिथांमोना गुबुन न' डाउट बुहुत थगायजाबाय सोरजोंबा गुबुन जाथि जनगोष्ठीजोंबो थगायजाबाय आरो हयथ' बिथांमोननि मावनो लानाय फुल प्लेन पलिसिखौ रायजो राजाफ्रा बुजिस्लाबाखसै दुखु मोनलायनाय थाबाय गेजेराव मोनसे मिस हयथ' गेप जाबाय कमिउनिकेसनाव हयथ' गेप जालायदों आरो मिस आन्डारस्टेन्डिं जालायबाय बेवहायनो दिनै बिथांमोना बिराद गाज्रि थासारियाव जेननाय जाबाय आरोखि नङाबा सरकाराव थाखानानै थाखा फैसा गोनां थाखानानै एसेबां डेभेलपमेन्ट खामानि मावसेयाव मानो जेननांगौमोन बैसोरनो भट होखायाखैबा बिथांमोन बानजायानो जुदि जायफोरनि पपुलेसना बारा दङ बिसोरनो जुदि भटखौ होखायाबा बोरै देरहानो बिसोरखौनो गोजोन होनो हायाखैबा बिसोरनो जुदि प्रतिश्रुति होनो हायाखैब्ला बोरै देरहानो बे आरो बाथ्रा स' जों बुजिलायनांगोन जों बेवहाय सोरबा बिपिएफ होनायनि सम गैया आरो दा अपोजिसन पार्टिनिफ्राय दिनै खाम्फा बरगयारि सारखौनो अपोजिसननि लिडार हिसाबै गनायनानै होखाबाय आरो बिथाङा जुदि अपोज खालामगोन बबे जुदि खामानिफ्रा माबा जादोंबा कुइसन रेज खालामगोन पार्लामेन्टआवहाय बिडिसि एसेम्ब्लियावहाय स' बेफोर थासारिया सोलिबाय थानांगौ आरो सोलिबाय थाथों बेनिफ्राय आंनिफ्राय बिनि खावलायनाय आरो जोबनायाव आं मोनसे रिकुवेस्ट खालामबावबाय बिजेपिनो सोर बिजेपिआ बिपिएफनो फैसा हरदों हराखै नोंथांमोना जास्ट खालामनानै हो नोंथांमोना प्रुफ हो बेसेबां रिउमारा गोबां रिउमार बाथ्रासो ओंखारो इलेक्सन समाव खिन्थु जेनुइनखौ रावबो प्रुफ होनो हानाय नङा बे आरो बाथ्राया आरो नोंथांमोना बुंबाय थानाय बायदि आंनि बाथ्राया सोलायलाङाखै आङो इउपिपिनिबो भिडिअ बानायगोन आं सरकारनिबो बानाय आरो दा सरकार दाबाय जाबाय सरकारनि बांसिन आं भिडिअ बानायखानांगोन ना सरकारनि मावनाय सरकारनि डेभेलपमेन्ट बेखौनो आं खिथाखानांगोन ना खिथाखानांगोन मावदों सरकारा ओरैबायदि खालामबाय बेखौनो आं खिथाखानांगोन ना जोबनायाव रिकुवेस्टआ बेनो जे हाग्रामा सारखौ प्लिज बिथांमोननो मेक्सिमाम मोननैल' एम गथायनो हागोन आरो खमाव मोनसे बिनि बारा होयोब्ला प्रब्लेम जानो हागौ बेखौ सारा साननांगोन जुदि नुहैबायोब्ला आं बेखौ खावलायनाय जाबाय आरोखि थेंक इउ